खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बिटिआर एग्रीमेन्ट जाखांनायनि उनावहाय बिटिसिनि मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसनफ्रा बोरै जोबस्रांखो बेखौ सोर फोजोबखो बेनि दायनिगिरिया सोर बेखौहाय मानव गेदेर अमर सिंह ब्रह्म बिथाङा बे बिदुनि गेजेरजों रोखा रोखायै फोरमायनानै होदों रायजोफोर नोंथांमोना बे बिदुखौ जोबजासिम नायोब्ला मानव गेदेर अमर सिंह ब्रह्म बिथांनिफ्रायनो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन बिदुखौ जोबजासिम नायनानै लाग्रो रायजोफोर बिनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय फुंबिलियाव आङो जोंनि इउटिउबार माखासे खौरांगिरि बिथांमोनखौ बरायबाय नमस्कार दिनै जोंहा बिटिसिनि इलेक्शन बिटिसिनि काउन्सिलनि जे इलेक्शन बे फैहां जानानै दं आंनि जेनाखि स्टाडि खालामनाय एक्सपिरियेन्स बेजों मोनदांनाय माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो रोखायै फोरमायनो सानदों रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ जोंनि बर'नि गेजेराव सानै टप लिडार दङ बे टप लिडारा जाहैदों एक नम्बराव हाग्रामा महिलारी आरो बेनि उनाव फैदों जोंहा प्रमद बर' बिथां दा दिनै प्रमद बर' बर'नि टप लिडार हाग्रामा महिलारी बर'नि टप लिडार बिसोर सानैनि गेजेरावबो गोबां समाव तर्क बितर्क जालायनाय बेखौबा बे जावनायखौ जोङो नुदों दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाया उगुल थुगुल जायो सोर सासेना खोथाया सैथो रायजोआ सोरनि खोथाखौ लानो सोरनि खोथाखौ लाया बेबायदि जायो दा बे उगुल थुगुल जानाय समाव रायजो राजाफोरनो क्लियार काट माखासे खोथाखौ निश्चय बुंथिनानै होनो हायोब्ला रायजोफ्रा सानैनि गेजेराव सोर सासेया साबसिन मार सोर सासेया बर' हारिनो मा होफैखो सोर सासेया मा होफैयाखै बे बाथ्राखौ जोङो फुरायै मिथियोब्ला माने बै गावजों गाव बुंलायनाय बाथ्राफोरखौ गारनानै गावनो गाव बिजिरनानै लानो हानाय जागोन दा सिगाङाव आं बुंनोसै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ बुङो 17 बोसोराव जेबो हाबा मावाखै जाख्लो दंल' होननानै बिथाङा बुङो थिग आसे हाग्रामा महिलारिया बिटिसि रायजो दानानै बिटिसि गावखुंथाय मोनसे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशननि सिस्टेमखौ खालामखांनायनि उनाव बिथाङा जाख्ल'नायनि जेबो बाथ्रा माने जाख्ल'नायनि बादै जेबो मावाखै होननानै बिथाङा बुंदों नाथाय जोङो फैदो दानिया हाग्रामा महिलारिया बर' हारिनो मा बिहोमा मा कन्ट्रिबिउसन बर' हारिनो मा मान मर्यादा लाबोनानै होफैखो बेखौ जोङो खुगाजोंल' बुङालासेनो डकुमेन्ट्सखौ नायै जोङो स्टाडि खालामसै गतिके बाथ्राया एसे गोलाव जागोन रायजोफोर नोंथांमोनहा धर्ज होनना खोनासं नैबे लेखा बिजाबखौ नोंथांमोनहा नाय साम इम्पर्टेन्ट एक्ट्स एन्ड एमेन्डमेन्ट of Indian Constitution concerning Bodoland Territorial Council Bodoland Territorial Council नि सायाव माखासे एक्ट जाय पार्लियामेन्टआव आरो राज्य सभायाव पास जानानै प्रेसिडेन्टआ जायखौ सहि होदों दा बिटिसि सुक्तिनि बे मोनसे डकुमेन्ट्स बे डकुमेन्ट्सआव रोखा ट्राइबेलनो माखासे क्षमता माखासे पावार एन्ड फांसन मोजां होदोंमोन रायजोफोर दा मा क्षमता होआमोन जों बेखौ दाना फैदो मोजाङै बिजिरनोसै मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट एमओएस बे एमओएस आवनो होननाय दङ जे बर'नि ट्राइबेलफोरनि हप एन्ड एसपिरेशनखौ सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव मोनसे सेल्फ गभर्निं बडी दानानै होनाय जाथोंसै होननानै एमओएस आव लिरनाय दङ बिनि जाउनाव बिएलटि बै समनि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी हाग्रामा महिलारी आरो गोबांथार बिएलटि लिडारफोरजों गोबां खेब सावरायनायनि उनावहाय बे बिटिसि एग्रीमेन्ट बिटिसि एक्टआ जादों दिनै हाग्रामाखौल' आं बुङा क्रेडिटआ बिथां चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो गोबां बै समनि बिएलटि लिडारफ्राबो बिनि क्रेडिटखौ मोनो गाहाया हाग्रामा महिलारी हिसाबै हाग्रामा महिलारीखौ जोङो बांसिन बुंनांगोन बिटिसिखौ मोनसे सेल्फ गभर्निं अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनाय जादोंमोन 6 शेड्यूल भारतनि 6थि फारिलाइनि दारै
बे बीटीसी को गावखुंथाय मोनसे काउन्सिल हिसाबै बाहाय बानायनानै होनाय जादोंमोन रायजोफोर। 6 शेड्यूल जोङो मोननाया बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे गोनां जारिमिन बियो, बिराद इम्पोर्टेन्ट। 6 शेड्यूल को बर' मानसिफ्रा जे बर' माहारिया जे मोनदों बेनिफ्राय देरसिन एचिभमेन्ट गैया होननानै बुंजायो। दिनै मिजोरामा 6 शेड्यूल, दिनै मेघालया 6 शेड्यूल, दा बे हिसाबै बांलादेश खाथि मेघालया, अब्लाबो मेघालयानि दब्लायसेबो हा बांलादेशआ लानो हायाखै रायजोफोर। बिनि खारना मा? मेघालया 6 शेड्यूल मोनसे स्टेट। दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि हाया मोनसे समाव असमिया अफिसार, एसटीसी सार्कल अफिसार, डीसी असमिया बिथांमोनहा जोंनि ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक को सिफायनानै दंस खालामनानै नन ट्राइबेलफोरनो हिसाब गैयै हा नामजारि होबोदों, जायनिफोराव बर'आ गावनि 6 ट्राइबेल बेल्ट एंड ब्लकनि गेजेरावबो माइनरिटी जानो गोनां जादों। बे बाथ्राखौ बै समनि जोंनि आन्दोलन खालामखांनायनि उनाव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी आरो LK आडवाणी होम मिनिस्टार बिथांमोनहा बुजिनो मोनदोंमोन। आरो बिथांमोनहा जेला बर'आ भिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन, बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव, बे दैदेननायनि उनावहाय बिथांनि उनावहाय BLT दानानै BLTआ बे आन्दोलनखौ जंगि आन्दोलन खालामदों। जोबनायाव बे 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बे सुक्तिया जानानै फैदों। दा बिथांमोनहा मानो 6 शेड्यूल होखो? जे ट्राइबेलनि हाखौ रैखा खालामनो। बिसोरो जुदि आगोलनि बादि जेनेरेल काउन्सिल होयोबा ट्राइबेल माहारिया गावसिनि हा हुखौ रैखा खालामनो हानाय नंला होननानैनो अटल बिहारी वाजपेयीजों LK आडवाणीजों बिथांमोनहा बे जिनिसखौ गोथौयै साननानै होखादोंमोन। आं धन्यबाद होयो बिथां सानैनिखौ, बिथांमोननि जिउमाया जाहाथे शान्तियै थायो। बर'फोरनि थाखाय 6 शेड्यूल मोनसे अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे होदोंमोन। बे 6 शेड्यूलहा माने जोंहा गोबां पावर एंड फांसन दंमोन। बेनि एरियायाथ' एरिया 3082टा गामि अलरेडि लिस्ट खालामनानै बेखौ बीटीसीआव सोसननाय जादों। आरो 95टा भिलेजखौ लिस्ट खालामनाय जादोंमोन, एनेक्साराव होनानै बेखौ नेक्स्टआव सोसननाय जागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बेखौ दिनैसिमबो बीटीसी एकर्डनि दहायै बे जिनिसखौ सोसननो हायाखै। बेबो जोंनि थाखाय दुखु गोनां एसे हयथ' जादों। पावर एंड फांशन्स अफ बीटीसी काउन्सिलहा 12 जनिया मोनसे एग्जीक्यूटिव काउन्सिल दंमोन। अर्थात जोंनि बीटीसीआव 46टा बेवहाय MCLA दङ। बेनि बिथोराव 40टाया इलेक्टेड जायो आरो 6टाया नमिनेटेड, गभर्नरनि दारै नमिनेटेड जायो। दा बे 40 जन इलेक्टेड मानसिफोरनि MCLA फोरनि गेजेराव 12 जनिया मोनसे एग्जीक्यूटिव काउन्सिल थायो। बे एग्जीक्यूटिव काउन्सिलनि सासेखौ चिफ होनोमोन आरो सासेखौ डेपुटी चिफ होनोमोन। दा बे चिफ आरो डेपुटी चिफआ कैबिनेट मिनिस्टार रैंक होदोंमोन रायजोफोर। कैबिनेट मिनिस्टार मानि हिमंत बिश्व शर्मा, चंद्रमोहन पाटवारी, अतुल बरामोनहा दिनै आसामनि जेरै कैबिनेट मिनिस्टार मर्यादा, बे एखे मर्यादा जोंनि बीटीसीनि चिफ आरो डेपुटी चिफनो होनाय जादोंमोन रायजोफोर। आरो गुबुन EM जोंनि बिथोराव चिफ डेपुटी चिफनि उनावहाय गुबुन EM फोरा 12 जननि बिथोराव 10 जना स्टेट मिनिस्टार रैंक होदोंमोन, स्टेटास बा फर प्रोटोकल पार्पस। दा स्टेट मिनिस्टार माने राज्य दप्तरनि मन्त्री, राज्यिक मन्त्रीनि समान। बर' जातिनि थाखाय बियो मोनसे बिराद गिदिर मान मर्यादामोन। चिफ आरो डेपुटी चिफआ कैबिनेट मन्त्री मर्यादा मोननाय गोरलै बाथ्रा नङा रायजोफोर। हिमन्तहा जे सिकिउरिटि मोनो, जे फेसिलिटिस मोनो, जे TADA मोनो, हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि बिथांमोनहा मोनोमोन। नाथाय बेखौ प्रमद बर' बिथाङा BTR सुक्तिनि दारै दानख्रेबबाय। दिनै प्रमद बर'नि BTRआव चिफ आरो डेपुटी चिफ होननाय जिनिस गैला। कैबिनेट मन्त्री मोननाय मर्यादा बेबो गैला।
BTR आव बे क्लजखौ स्क्रेप खालामनानै सिम्पल CEM खालामदों डेपुटि CEM खालामदों दा गोविंद बसुमतारी या डेपुटि चिफ दा बिथांमोनहा केबिनेट मिनिस्टार जे स्टेटासमोन बे स्टेटासखौ फोजोबनानै BTR सुक्ति खालामदों आरो गुबुन EMफोर बेसोरो जे स्टेट मिनिस्टार रेंकमोन बे स्टेटासाबो जोबदों जायनि फलाव बर'नि चिफ डेपुटि चिफ EMफ्रा मन्त्रि मर्यादा गैयिनि थाखाय दिनैनि प्रमद बर'आनो होन गोविंदआनो होन गुबुन फेरेंगामोन बादि EMआनो होन रावहाबो मान सन्मान गैया रावहाबो मर्यादा गैया लासिं सिं गाव पन्चायतनि काउन्सिलर बादिसो बिथांमोनहा पन्चायती राज सिस्टेमाव काउन्सिलरनि जे स्टेटास बे स्टेटासखौ प्रमद बर'आ BTR सुक्तिनि दारै लाबोनानै होफैदों होमबा नोंथांमोनहा सानदो BTCआव जे मान मर्यादा मोनदोंमोन बे मान मर्यादा आरो स्टेटासखौ BTRआ कमप्लिट स्क्रेप खालामनानै फोजोबदोंना फोजोबाखै आरो बेखौनो बुङो दिपेन बर'आ स्क्रेप जायाखै होननानै प्रमद बर'आ स्क्रेप जायाखै होननानै एथ' जाम्बा नङा रायजो राजायाबो दिनै बयबो फरायनाय बुजिनाय बयबो स्टाडि खालामो नोंथांमोनहा जानला मोनला बुंब्ला बे जाया दिनै रायजोआ बेखौ मिथिजोबबाय 5.3 दफायाव BTCनि सिङाव थानाय जेसेबां अफिसार दङ टारगेट 4 गेटनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिसिम बे स्टाफ अफिसारफोरखौ फुल कन्ट्रल खालामनायनि गोहो BTCनो होदोंमोन BTC Council Authority has full control over the staff of BTC even ACR Annual Confidential Report खौबो लिरनो गोहो दंमोन जाय ACR नङाब्ला प्रमोशन मोना EB मोना गुबुन गुबुन फेसिलिटिसखौ मोना बेबादि गोहो BTCनो होदोंमोन दा बेनि जाउनावहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय 4 ग्रेडसिम गासिबो एमप्लयिया BTCना जोंनि BTC काउन्सिलखौ गिनो मान होनो बाध्य जायोमोन BTCनि उइदाउट पारमिशन कोनो आसामनि सेक्रेटारि कमिशनारा बाहाय साख्रि मावफैनो हाया आरो बाहाय हाबखानाया रावबो बाहेरायाव उइदाउट BTCनि पारमिशन थांनो हाया एथ' मोजां पावार होदोंमोन आफाफोर रायजोफोर दिनै बे पावारखौ प्रमद बर'आ BTR सुक्तिनि दारै फ्रेम सिफायनानै BTCखौ सोरलां बोरलां जेबो पावार गैयै कन्ट्रल गैयै खालामनानै होबाय बेसेबां दुखुनांथाव दिनै बेफोर खोथाखौ रायजो राजाया जायफोर स्टाडि खालामबाय बे बुजिबाय जायफोर स्टाडि गैया बिसोरो बुजियाखै दिनै प्रमद बर'आ ओरैबायदि मिसा खोथा बुङै बुङै रायजोखौ गरायखौनो मैदेर होननानै मैदेर होनहोगासिनो दङ रायजोफोर BTCनि बे पावारनि दारै 5.3 नि दारै कुनु खेरानि बेरानि अफिसारा BTCनि पारमिशन नङाब्ला साख्रि लानो मोना आरो साख्रि लाखानाया बाहेरायाव गलाङा बे बिराद गिदिर जोंनि थाखाय साबिमोन बे साबिखौ प्रमद बर'आ सेस खालामदों जायनि फलाव प्रमद बर'आ 2020 सननि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट खालामबाय BTR बे BTR जोबखांनाय लोगो लोगोनो माने मोनसे स्टेक हरबाय माबाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि टु दा गभ अफ आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि गभ अफ आसाम थांनाय 6 डिसेम्बर 2021 प्रमद बर'आ 20 आव BTR सुक्ति बानायबाय बेनि उनाव 21 मायथाइयाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि आसामा प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTCनो हरबाय जे जेसेबां BTCआव 3 ग्रेड 4 ग्रेडनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो पस्ट सेंक्शन आरो पजिशन बेखौ बिहरबाय बेखौ बिहरखांनायनि उनावनो मा जाहैबाय आसामाव सार्कुलार होनानै BTCनि गासिबो माने पस्टनि एगेन्स्टै बिथांमोनहा कैंडिडेट गावसोरनो एप्लिकेशन सार्कुलार होबाय एप्लिकेशन लाबाय सेलेक्ट खालामनानै लिस्टखौ BTCनो हरबाय जे बेबायदि सेलेक्टेड कैंडिडेटफोरखौ इमिडिएट एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै होमब्ला बै BTCनि पावारखौ सिज खालामनानै आसाम गभर्नमेन्टआ
बे एपइन्टमेन्ट होनायखौ लाफिनदोंना लाफिनाखै? हाग्रामानि दिनावथ' बिदि हायाखै। प्रमद बर'नि दिनाव फार्स्ट जिहेतुके बिटिआर आव माने एपइन्टमेन्ट होनायनि जेबो उल्लेख गैया। थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि एमप्लयिखौ एपइन्टमेन्ट होनो हायो बिटिसि आव जेरै दंमोन बे थाफिनगोन होननाय लिरनाय गैया। नंखायनो आसाम गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर' चिफ जानाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्ट सिस्टेमखौ आखायाव लानानै गावनो बिटिसिनि गासिबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि पस्टफोरखौ गावनो होजोब्बाय। दिनै डिब्रुगड़निफ्राय फैनाय दं, तिनसुकियानिफ्राय फैनाय दं, मास्टार मिस्ट्रेस मावफैनाय, बहाबा बहाबा खेरानि मावनाय, नलबारिनि फैनाय दं आउटसाइड बिटिसि। आंनि माबायावनो दतमायावनो प्रतापखातायाव मास्टार मावनानै दं, नलबारिनि बियो। तिनसुकियानि सासे मिस्ट्रेस फैदों दतमा गार्ल्स हाइ स्कुलाव। अजस्र बेबादि जोङो नुनो मोनदों बाहेरानिफ्राय हाबदों। होमबा प्रमद बर'नि बिटिआरआ जोंनि बै बिटिसिनि साख्रिखौ बिटिसिनि मानसियाल' मोनो, बिटिसिनि बाहेरानि मानसिया मोना होननाय जिनिसखौ सेस खालामदोंना खालामाखै? बेयो मोजां खामानि जादों नामा रायजोफोर? प्रमदनि बे बिटिआर सुक्तिनि धाराया मोजां जादों नामा?